खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौ बरायबाय। दिनै 9 मार्च 2023 बाराया जाबाय बिस्थिबार। फैदो दिननि खौरांफोरखौ बेखेवनोसै। गवालपारा डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय गपालपुर साखाथिनि कृष्णनिफ्राय दुधनৈ फारसे बोहैलांग्रा दैमायाव सानै सेंग्रा जालायफोरा हलि गेलेखांनानै दुगैनो थांनाय समावनो सानैबो दैमायाव गोमादों। दैमायाव गोमानाय सानै सेंग्रा जालायफोरनि मुङा जाबाय शुभम आरो जनार्दन दास। मोननै गिख्रंथाव लामानि जाब्रबथाय जादों। बे गिख्रंथाव लामानि जाब्रबथायाव सासे बर' सुबुङा जिउ गोमादों आरो गुबुन मोनसे जाथायाव सासे मुस्लिम सुबुङा गोब्राब जोखोम जादों। कामरुप डिस्ट्रिक्टनि गरायमारि ओनसोलाव गंसे बाइक आरो गंसे गारिजों खर'जों खर' मोगा-मोगि सौग्रावनानै जाब्रबथाय जानानै सासे सुबुङा गाज्रि रोखोमै गोब्राब जोखोम जादों। जोखोम जानाय सुबुंनि मुङा जाबाय किरामत आली। बे जाबाय मुस्लिम मानसि। बे समाव किरामत आलीखौ GMCHआव फाहामथाय होगासिनो दङ। गुबुन फारसेथिं हलिनि रंजानाय समावनो सनितपुर डिस्ट्रिक्टनि देरहासात बर'आबो हरखाबै जाब्रबथाय जानानै बे बुहुमनिफ्राय अबथिरायै हरखाबै जिउ गोमानांगौ जादों। मख'नो गोनांदि देरहासात बर'आ थांनाय 2 बोसोर सिगांल' जुलि जादोंमोन। मुंख्लंफोरनो चेक होनाया गोरोन्थि जादों। गोरोन्थि लिरदों। 5 लाख रां जानांगौआ 50,000 रांल' जादों। चिरां डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय खासि खथ्रायाव मुंख्लं जानाय नखरनि सुबुंफोरनो बिटिआ गोरोबथानि बायदियै मोननांगौखौ मोनैनि थाखाय गोख्रों दाबि खालामदों। 28 थारिखआव बेबायदिनो दर्शनखौ होदोंमोन, नाथाय बिथांमोना बे दर्शननि जे चेक होदों बेहायबो भुल लिरदों। 5 लाख जानांगौ 50,000ल' जादोंनो आरो चेकखौ बिथांमोना लाखिफिनजोबदों। बे माबोरै जानो हागौ? दा बेनि थाखाय जोबोद दुखुनांथाव आरो जोबोद लाजिथाव आरोखि। आरो बेजों लोगोसे जे राकेश सारा बुंदों बावैसो बाक्सायावहाय मिथिङाव जे 400 जनखौ होनाय जासिगोन होननानै, नाथाय बिनि सिगां फेरेंगा सारजों जोङो रायलायदों आरो अफिसावबो आं अफेन थांनानै फेरेंगा सारजों रायलायहैदों जे 201खौ होग्रोनाय जासिगोन होननानै। आरो बिनि उनावसो मा जायो बे बाथ्राखौ सारा बुंदों। ओमफ्राय दाख्लै बावैसो बुंबाय बाक्सायाव राकेश सारा 400 जनखौ होनोसै। अब्ला दिनै मालाबा दर्शन, मालाबा 201, मालाबा 400, अब्ला बेखौ माब्ला होगोन बा माब्ला फोजोबहैगोन? दा बेनिखायनो जों गासै मुंख्लं न'खरनि जानानै आङो दिनै सारमोननिसिम मोनसे खावलायनाय बा जोंनि गासै रायजो राजाफ्रा सारमोननिसिम आसा खालामदों आरो जों रायलायनायनि गेजेरजों मोनसे डिसिसन लादों जे जोंनो जिहेथु हेमन्त बिश्व शर्मा सारा बुंदोंमोन 201खौ होनोसै 2001, बे 2001खौ जोंनो खेबसेनो होनांगौ, खेबसेनो जोंनो मोननांगौ होननानै जोंनि दिनै रायजो राजाफ्रा बयबो बुंसोदों। नोंथांमोन दासिमनि माखासे खौरांफोरा बेखिनिल'मोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि।